सिखारिफोरा बिटिआर सोरखारनो हाथियार गथायखांसेयावबो सिखार खालामनायखौ नागाराखै। रायमना हाग्रा ओनसोलाव मैहुरारि आरो हाग्रा बिफाननि गेजेराव हिंसायारि जाथाय। हाग्रा बिफाननि सानै मावफारियाफोरा जोखोम। अनन्त बसुमतारी मुंनि सासे सिखारिखौ हमनो हायो। बे जाथाया सोमजिदों गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना माहारियारि हाग्रायाव। थांनाय माखासे सान सिगां सरकारनि खाथियाव हाथियार गथायखांसेयावबो सिखारिफोरा सिखार खालामनायखौ नागाराखै। सिखारिफोरा हाग्रा बिफाननि मावफारियाफोरखौ खुख्रिजों गाग्लोबनायाव हाग्रा बिफाननि मावफारियाया जोखोम जादों होनना हाग्रा बिफाननि बिबानगिरिया फोरमायो। जोखोम जानाय हाग्रा बिफाननि मावफारियाजों लोगोसे हमनो हानाय सिखारिखौ फाहामथाय होनो कक्राझार आर.एन.बि. सिभिल हस्पिटालाव थिसननाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। ডিউটিত গেছিলোঁ, তাৰপিছত আমি ডিউটিত যাই আমি এম্বুছত থাকিছিল। ইতিমধ্যে সিহঁতৰ মানে আহি পালে আৰু কি আমি যি এম্বুছত আছিল সেই জেগাত আহি পাই আমি সিহঁতক মানে ধৰিব বিচাৰিছিলে। সিহঁতেতো মানে হাতত খুকৰি আছিল, সেই খুকৰি দিয়ে আমাৰ মানুহক মাৰিছে, মূৰত আঘাত হৈছে। সেইটো আগত চিকাৰী আছিল, চাৰেণ্ডাৰো হৈছিল। ইয়াৰ নামটো হৈছিলে অনন্ত বসুমতাৰী নেকি। নহয়, তেওঁৰ হাততো একো নাছিলে, এই খুকৰি আছিল। তাৰপাছত আমাৰ মানুহ মাৰি মানে পলাব বিচাৰিছিলে। তাৰপাছত আমাৰ মানুহ এম্বুছত আছিল না, তাক মানে ধৰি পেলাই আমি ৰাখি দিলোঁ। সেইটো আমাৰ 7 নম্বৰ ৰাইডত হৈছিল, ৱেষ্টাৰ্ণ নেটছ ৰায়মনা নেশ্যনেল পাৰ্ক। সেইটোতো আমি ক'ব নোৱাৰোঁ, কিন্তু আমি দেখা মতেতো সি এজনী আছিল, কিন্তু লগত আছিল না নাই সেইটো আমিতো গম নাপাওঁ আৰু। এনেকেই আমি সন্দেহ কৰিছিলোঁ। হয়, এইজনটো কিবা নাম আছে, জয়নাথ নাৰ্জাৰী আৰু ৰণেন্দ্ৰ। 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव नार्सारिनिफ्राय थाखो 8 सिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि आलादायै थानायनि राहानि थाखाय हस्टेलनि खाबु दङ। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ मोननाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे स्कुलाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। Computer and Science Laboratory, Games and Sports, Physical Education, Smart Class, Art and Music Class, Coaching आरो टिउसननि खाबुखौ बे स्कुलाव मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिथिनो थाखाय 99548 52542, 94357 59226 आरो 60018 99387 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।